mutton biryani lagapot. Saya gravy songgon, saya biryani hon sini ise. Mutton biryani ane tasty nukabaina. Hello friends, welcome back to my YouTube channel. Tham kau ni channel फिर से बार होने था भाई सोडी नी वीडियो जाए भाई जाने नहीं आ रहा ना माने जिन्हें Sunday हम फुनी फ्रेंड खामानी जादम ना रना जोंना ओंखायनो माने बेलासियावसो जानाय भिडिअ खालामबाय आरोना दिनै गोबावजों खनसे बोरमा बेदर जागोन आरोना मटन बिरियानि ओमफ्राय मटन ग्रेभि ओमफ्राय पुरि आरोना बेजों लोगोसे पुरि थाफागोन फेमिलि जानाय लाबोलायबाय नोंथांमोना इन्टारेस्ट जोबोद नायलांबानो जाबाय स' भिडिअखौ स्टार्ट खालामसै लेट्स गो It's a long time to this muttons. Meat muttons I have. बड़ी कटिंग ಮಾಡಬೇಕು दोस्तों देखो इसका मुंह थोड़ा सा टूटा हुआ है ऊपर का चला गया देखो यहाँ पर बकरी लेने के लिए आए मजरा थाबड़ा गरा बड़ा दिनै गाहाव फानग्रा जाबाय नामा अखा हालायबायलाय नै बोरमाया माखासे ग्रेभि संगोन ओमफ्राय बिरियानि हरनोसै नै एसे बोरमायावलाय जा मोजांखालाय ओमफ्राय नै सनिया पुरिनि थाखाय गल गल खालामगासिनो आरोना नाखांनानै दोनहाबनानै दोनखांखाबाय दहायनो लोगोफोर फारसेथिंजाय बोरमाखौ संगोनसै आरोना बैथिंजाय मोनगासिनो माने थाब जानायनि मोनायाव मोजां नुनाय नङा नालाय भिडिअखौ ओमफ्राय दायो आं संसै आरोना मोथाखौ गासै संगासिनो आरोना yun wala sila yan
मोनबाय नै दुन्दिया होबाय मामिया पुरि माबाय नै बिहा ओरै मोनखानाय सावगासिनो दं बेहा थावआव होबाय पुरि बेहा होबाय नै रल नागासिनो दं मटन बिरयानी लोगोफोर मोदोमलायखाबाय नै मटन बिरयानिया नोगोद टेस्टि नुखाबाय पुरिया नै गोथाव खोग्रोनांगोन दे ओइ माबाजों जोसाजोंबा आयो बरिया लोगोफोर बरिया दा दिनै नोंनि आखाइनि संनाय जानो लुगैखादों आं बेसे सङै मेंबाय सयथिबो आं संनायखौ जानो बागुलायबाय आं दिनै नोंनि संनायखौ जागोन आरोना सानजा